खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 1 फेब्रुआरि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि रांखान्थियारि हालोदा गाहाम जागोन, आखायाव मोजां खामानि फैगोन, नखरनि सुबुंफोरजों गोरोबलायना थानो हागोन। वृष राशि धोन आरजिनायाव जाफुंसार जागोन, फालांगिरिफोरा जायखिजाया खामानि मावनो हागोन, रां रुफा मोननायनि आसा दङ। मिथुन राशि नखरनि सुबुंफोरजों बांसावजानो हागौ, गावनि आंगोफोरानो थगायनानै गोसो सिफायगोन, गोसोखौ उरां फारां मोनगोन। कर्कट राशि देहाखौ लोरबां मोननो हागौ, सानाय सुनायनि जेंनाया बारा जागोन, सांग्राङै सोलिनाया गाहाम। सिंह राशि गोसो थोनायनि फाखनाव गोग्लैनानै समा खहा जानो हागौ, रां रुफा बाहायगारनानै खामानिया आद्रा थागोन, उरां फारांजों साना बारलांगोन। कन्या राशि गोथार सान, बैसोगोराफोरनि थाखाय मोजां रादाब फैनो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन। तुला राशि देहाखौ लोरबां मोननो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन, गोजान लामा दावबायनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। वृश्चिक राशि मेगन गोसा सुबुंफोरा खैफोदाव खोख्लैनो हागौ, जेरावखि थाया गोसोआ उसुखुथु मोनगोन, खामानि मावनो हायै जागोन। धनु राशि गोसोआव गोहो बोलो फैगोन, गावनि थांखियाव सौहैनो हागोन, गोदान खामानियाव जाफुंसारनाय मोनगोन। मकर राशि दुखु गोनां सान, साननाय लुबैनाया फैमाल जागोन, थांखियाव दावगानो हानाय नङा। कुम्भ राशि समाजाव मोजां मुं मोनगोन, बयजोंबो सिनाय जागोन, बिमा बिफानि मुंखौ गोसारहोनो हागोन। मीन राशि मावनो लानाय खामानिया आद्रा जानानै थागोन, हान्थिनायाव हेंथा फैगोन, दुखु दाहाजों साना बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।